धेमाजि जिल्लानि सिमेन्सापुरि पुलिस थाना सिंनि नलबारि गामि सेरजों बोहैलांनाय जामजिं नाला दैसायाव गबनानै सासे सुबुंनि जिउ खहा। दैयाव गबनानै थैनाय सुबुंखौ 2 नं लुख्लुं गामिनि बिरन सरगियारि होनना मिथिना मोन्दों। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला 1 अक्ट'बर खालारखालि जामजिं नाला दैसाखौ बारनानै थानाय गावनि हाखौ नायनो थांनाय समाव बिरन सरगियारिया दैयाव गबयो होनना मिथिहोदों। आरो दिनै अदेबानि 2 अक्ट'बर समबाराव धेमाजि आरो सिलाफोथारनि एसडिआरएफ हानजाया बिरन सरगियारिनि गोथै सोलेरखौ जामजिं नाला दैसानिफ्राय बोखांनो हायो। गुबुन फारसेथिं बे जाथायनि सायाव ओनसोलनि सुबुं आरो एसडिआरएफ हानजानि जवाना ओरैबायदि फोरमायो। जोबोद दुखु गोनां खोथा। जोंहा 2 नं लग्लुं बर' गामिनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं लग्लुं बर' गामिनि बिरन सरगियारि बिथाङा दिनै हरखाबै नैबे जाबजिं नला बेवहाय हरखाबै माने थैनो गोनां जादों। जायनि जाहोनाव बिथाङा मैया गावनि हा एसे दखरसे दंमोन। बे हाखौ नायफैनायाव माने गाव माने बारनायाव बिथाङा गबनानै थैनो गोनां जादों। आरो बेवहाय पुलिस प्रशासननिफ्राय लानानै आरो एसडिआरएफ माने फैनानै नैबे गोथै सहखौ माने जों दिनै 2 अक्ट'बर खालि जोङो बेखौ दिहुननो हादों। गासै रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय मोजाङै मोजां माने बेखौ सहाय सहयोग होफैदों। गुबुन गुबुन गामिनिफ्रायबो फैदों। बेनि थाखायनो दिनै गासैबो माने बोखांगिरिफोरखौ नोंथांमोनखौ खुलुमनाय थाबाय। बिथांनि बैसोआ जाहैबाय 50 बोसोरनि माने एसे बांसिन जाबायमोन। 50 ना सारदोंमोन खोनादों जाथाया बेसेबां सैथो? बिथाङा माने नाबो सारनो फैदोंमोन आरो लोगोसे बारनाय समावहाय गावनि जानाखि जे बेखौ लाफानानै बारनायाव बिथाङा माने गबनो गोनां जादों। आरो बिथांनि फिसाज्लाया 3 आरो फिसाजो 1। बिथाङा दा माने बिथांनि न'खराव दा माने फिसाज्लाफ्रा गैया, गुबुन जायगायाव माने खामानि मावहैनानै दंहैयो, फैगासिनो दं, बेखौ जों मिथिनो मोन्दों। बेखिनियानो। আমাৰ মানুহ প্ৰকৃততে মানুহজনে বোলে তেখেতে ইয়াত খেতি আছিলে বোলে, খেতি পথাৰ, আৰু লগতে তেওঁ মাছ ধৰিবলৈ আহিছিলে। মাছ ধৰিবলৈ আহি পিনি মাছ ধৰিলে, ধৰি পিনি তেওঁ আচলতে জালখনৰ সৈতে পাৰ হৈছিলে সাঁতুৰি নদীখন খুব দ আছিলে। দ হোৱাৰ কাৰণে তেওঁ জালখনৰ লগত থকাৰ কাৰণে আচলতে জালখনৰ পৰা তেওঁৰ মৃত্যু হ'ল বুলি আমি ভাবোঁ। তেওঁ মৃত্যু হ'ল। এতিয়া আমি ধেমাজি আৰু চিলাপথাৰ অগ্নি নিৰ্বাপক বাহিনী এছডিআৰএফৰ লগ হৈ উদ্ধাৰ কাৰ্য চলালোঁ। ৰাতিপুৱা আমি 5 বজাৰ পৰা উদ্ধাৰ কাৰ্য চলাই এতিয়া 1 বজাত মানুহজন উদ্ধাৰ কৰিবলৈ সক্ষম হওঁ। মানুহজন আমাৰ লকলুং বুলি কৈছিলে, আমাক লকলুং বুলি জনাইছিলে মানুহজন। 2 নং লকলুং হৈ।